एन्टारटेनमेन्ट आरो खबाम हान्जानिसिम रोजा रोजा साबायखर थाबाय। जों जोबोद गोसो गुदुंमोनब्लाबो बिथांमोननो थोजासे सम होनो हानाय जायासै। जों बिथांमोननिसिम निमाहा बिबाय। लोगोसे जोंनो रंजानायनि खाबु होनायनि थाखाय रोजा रोजा साबायखर थाबाय। गासै रिंगु दामसा बिथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर थाबाय आरो बिथांमोनखौ गेजेर ससेयावनो हाबाफारिखौ फोजोबनो होनो गोनां जानायनि थाखाय जोङो गोसो गोरबोनिफ्राय निमाहा बिदों, जाहाथे नोंथांमोना जोंखौ गाज्रि मोना। समनि आंखाल, जों रिंगु दामसा बिथांमोनखौ बिथांमोननि हाबाफारिखौ फोजोबनो थाखाय खावलायबाय। दायो जौसाङाव फैगोन रिंकुमनि आरो बिथांनि मोसाखावरि हान्जा आरो बेनो दिनैनि जोबथा मोसानाय हान्जा जागोन। बिनि उनावनो जोङो जोंनि हांख्रायजानाय आलासि खनगिरि पापन बिथाङा जौसाङाव गाखोगोन आरो सम थोयोब्ला, जुदि समनि खाबु जायोब्ला जों मोसाखावरि गासैखौबो खाबु होनो नाजागोन। रिंकुमनिनि हान्जाखौ जौसाङाव गाखोफैनो थाखाय खावलायहरनाय जाबाय। साबायखर। आर'नाइ एन्टारटेनमेन्ट आरो खबाम हान्जानिसिम जोंनिफ्राय रोजा रोजा साबायखर बावहरबाय आरो गेजेर ससेयावनो हाबाफारिखौ फोजोबनांगौ गोनां जानायलाय जों निमाहा बिबाय। दायो नै जौसाङाव रिंकुमनिनि मोसाखावरि हान्जा बयखौबो आखाइ खबनानै